गुड मर्निं लोगोफोर, गिबियावनो रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दङ। लोगोफोर, दिनै आङो जोंनि बारिखौहाय दिन्थिनो लादों। देग्लायहाय आङो मा गायदों दा आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। नैबेयो लोगोफोर, आङो टाबाव गायनानै लानाय टमेट', ओमफ्राय बिराद मोजां बिबारबो बारबाय, फिथाइबो लाहांबाय आरोना बियो। आङो फिथाइखौ एसे दिन्थिनोसै। नैबेलाय लोगोफोर, फिथाइयाहाय फिसा फिसा लाहांबाय। नैबे फारसेथिंजायनाहाय आलुखौहाय एसे बांसिन गायदों देग्लाय। ओमफ्राय नैबेयो लेबु गलमोन, थायहांबाय बेबो। ओमफ्राय लोगोफोर, नैबेयो कसमस बिबार आरोना, बेयो जोबोद समायना आरोना बे बिबाराहाय। दासो थफिहांदों नैबेलाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे फारसेथिंजायहाय कफि गायनाय जादों। नैबेयो अल कफि आरोना, अल कफिया एसे फिसा फिसा बेदर लाहांबाय, एसे गदाय गायनाय जादों देग्लायहाय। ओमफ्राय नैबे फारसेथिंजायनाहाय फुल कफिमोन बियो, दाबो बिबार लाथ'वाखै बियो। ओमफ्राय नैबे फारसेयाहाय बान्दा कफि, एसे थफिहांबाय बेबो। नैबे फारसेथिंजायहाय फान्थाव गायनानै लानाय जादों। नैबेलाय फान्थावआबो एसे थफिहांबाय, बिबार लाहांबाय नैबेलाय। बारा बुरजा गायनाय जायाखै फान्थावखौहाय। लोगोफोर, दा आङो नोंथांमोननो जोंनि बैग्रिखौहाय एसे दिन्थिनोसै। नै लोगोफोर, जोंना बैग्रियाहाय एसे देरहांबाय। नैबेयो हायाव गायनाय टमेट' लोगोफोर, ओमफ्राय बेबो बिबार लाबाय, फिथाइबो थाइख्रेहांबाय बियो। आङो एसे खाथिनिफ्राय दिन्थिनोसै। नैबेलाय लोगोफोर, बिबारा गासिबावबो बिबारा लाजोब्बाय। ओमफ्राय आं देग्लाय टमेट'खौ हायाव एसे गदायसो गायनाय जादों। नैबेलाय लोगोफोर, बिबाराहाय फिथाइ लाहांजोब्बाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना टाबाव गायनाय टमेट'आहाय गोजा जाबाय। नैबेलाय जानो हानाय जाबाय, जोबोद अनथावथाव नुथारबाय, खानोबो अनलायलाङो। ओमफ्राय लोगोफोर, आङो बे टमेट'खौहाय जुलाइ दानाव जावैनानै गायनाय जादोंमोन। दा बेखौ डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव जानो हानाय जाबाय, गोजा जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर, नैबे फारसेथिंजाय दिन्थिबावनोसै आं। नैबेयो मुला गोजा आरोना, चाइनिस मुला, बेबो एसे बेदर लाहांबाय। ओमफ्राय बै फारसेथिंजायनाहाय मुला गुफुर, बेबो एसे बेदर थांहांबाय। नैबेयो मटर, बेखौहाय आङो टाबावनो गायनाय जादों। बिबारबो लाहांबाय, बिराद मोजाङैनो ग्र' जादों। आङो टाब मोननैल' गायनाय जादों बेखौ। ओमफ्राय नैबेयो क्रिसान्थिमाम बिबार, जोबोद समायना बारनानै होबाय। बेखौबो आङो काटिंजोंनो ग्र' खालामदों। आङो काटिं खालामनायनि भिडिअखौ उनावहाय होनोसै। ओमफ्राय नैबेयो गरसि, बेखौहाय आङो हायावनो गायनानै होनाय जादों। ओमफ्राय बिराद मोजां फिथाइ थायबाय बियो, जाबथुनो। नैबेलाय लोगोफोर, एसे बुरजायैनो थायदों फिथाइयाहाय। बेखौहाय आङो डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवनो जानो हानाय जादों। लोगोफोर, आङो बे गरसिखौहाय जुलाइ दाननि लास्ट उइकआव जावैनाय जादोंमोन। बेनि उनावहाय मास मोनबानि उनावहाय मोनजानाय जाबाय, डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव। नैबेयो केपसिकाम, बेखौहाय आङो बाजारनिफ्रायनो लाबोदों। फांब्रै फांबासो लाबोदों आङो।
ओमफ्राय एसे मोजाङैनो ग्र' जाहांबाय। नैबेयो दुन्दियाखौहाय आङो टाबावनो फोनानै होदों। ओमफ्राय बिराद मोजां ग्र' जायो आरोना लोगोफोर टाबाव दुन्दियाया। नैबेलाय दा आं नोंथांमोननो लावखौ दिन्थिहैनोसै। नैबेलाय लोगोफोर लावआहाय बिराद मोजाङै थायदों लावआबो। आङो देग्लाय फांनै लावनिफ्राय बिदिनो 13-14थासो लाव मोनजानाय जाबाय। ओमफ्राय नै थाइख्रिनानै दंबावो माखासे। नैबेहाय दुलुर साइजनि आङो दिनै दुलुर साइजनिखौहाय 2 हारभेस्ट खालामनाय जागोन। ओमफ्राय लोगोफोर जोंना लावआहाय जोबोद जानो गोथाव आरोना। ओमफ्राय नै एम्फौ सुयो नालाय बेरेया, बेखायनो आङो प्लास्टिक गानहोनानै दोननाय जादों। दा आङो बेखौहाय खानानै लानोसै। लावखौहाय 2 खाबाय आङो लोगोफोर। नैबेलाय जा अनथावथावखा लावआ, ओमफ्राय जानोबो बिराद गोथाव आरोना। बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।